जों मोनसे गिदिर खैफोदनिफ्राय बारग' जानांगौनि मोनसे जोंहा मोनसे एजेन्डा दङ बेखौहाय जोङो आर'ज खालामगोन ओमफ्राय खोन्थाखानाय बायदि गान्दा बिल साउथना नुलाय साउथ गान्दा बिल बिथांनि थाखाय ओमफ्राय रिलिफआव थानांनाय बिथांनि थाखाय आर'ज खालामगोन बेखौनो आं बुंनानै फोजोबगोन बयजों लोगोसे जोङो आखाइ दिखांनानै जों आर'ज खालामनो जोंनि ओनसोलाव जोंनि बे प्रभु आफा भुटाननिफ्राय फैनाय जे प्रभु आफा दै प्रभु बेखौहाय जों होबथानो थाखाय जों प्रभु आफा बेबायदिनो एन्टार मोनसे बेबायदिनो प्रार्थना प्रभु आफा जों बे गोनांथार प्रभु आफा एजेन्डाफोरखौ लानानै दिनै नोंनियाव आयथिगोन प्रभु आफा जाय बे दैया भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै प्रभु आफा बे दैया जोंनि प्रभु आफा खामानियाव थानाय जोंनि बेनिखायनो फोथायनो प्रभु आफा जाहाथे जोङो बे जायगायावनो बे ओनसोलावनो जोङो थाफैनानै गोबां रोखोमनि आबाद खेथिफोरखौ मावनानै जोङो बेयावनो गोग्गोम संसार जानानै जोङो जोंनि प्रभु आफा फिसाफोर प्रभु आफा जों बिसोरखौ मोजाङै फोरोंलांनो मोजां गियान होलांनो हायो प्रभु आफा बेबायदिनो बे Hammai Isra Apa nang jini binai maniku kuna sumai ni kage unsur ketang Isra Apa perbu Kristo apa apa Isra dia kasih benunai doi kasih benunai bifang laifang kasih benunai jib junar buhumau dongai kasih perbu apa Isra nundung sorji janai perbu apa benikanya be kasih beni eksiara nungni akhyaunu apa Isra benikanya nungni kau laidung दिनै मोनसे गिख्रंथाव थासारिनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय प्रभु आफा इसोर जोङो देरहासार जानो थाखाय प्रभु आफा जोङो नोंनि खाथियाव फैदों प्रभु आफा इसोर प्रभु आफा दिनै जोंनि खाथि खालायाव खुरखालांजानाय गासैबो गामि ओनसोल आरो खोला ओनसोलाव थानाय गासैबो गामि ओनसोलफोर जायफ्रा गोबांथार साय सम्पति खहा जाबाय गोबांथार हा हुफोर खुरखालांजाबाय प्रभु आफा दिनै बे गासैनिफ्रायबो जोङो प्रभु खारग'नो थाखाय गोजोन शान्तिखौ मोनफिननो थाखाय प्रभु जों नोंनियाव आर'ज खालामदों प्रभु आफा जोङो गेदेर फोथायनायजों दिनै आखायाव थरसे अन्थाइ लादों प्रभु आफा बे थरसे अन्थाइखौ जोङो दिनै प्रभु गेदेर फोथायनाय
फोथायनायजों बेयाव जोङो प्रटेक्सन होलांगोन प्रभु आफा बे अन्थाइनि सायाव नोङो गेदेरथार बोर होनानै प्रभु आफा नोङो जोंनि गेजेराव मिराकल नोंनि खामानिखौ लाबोदो प्रभु आफा जाहाथे दिनैनो दानिफ्रायनो प्रभु आफा इसोर जोङो बे दैनि रेसखौ मोनसे गेदेर सोलायनायखौ जों मोननो हायो प्रभु जि रेसजों जों दैथायहरोब्ला प्रभु जोंनि गामि ओनसोलफ्रा रैखाथि मोनो जोंनि सुबुंनि जिउफ्रा प्रभु रैखाथि मोननो हायो प्रभु आफा जों नोंनियाव गेदेर फोथायनायजों आर'ज खालामदों बेनिखायनो प्रभु मोनसे गेदेर फोथायनाया जोंनियाव दं प्रभु आफा जेब्ला नोङो नोंनि सेलाफोरजों प्रभु बेबायदि मोनसे गिदिर लैथोमायाव प्रभु नोङो बेबायदि थांबाय थादोंमोन बे समाव प्रभु आफा मोनसे गिख्रंथाव बेबायदि बारहुंखा आरो बेबायदि आफा इसोर अखा बेबायदि बुसोमनायजों प्रभु नावा गोदोहां जादोंमोन प्रभु आफा गोबांथार सेलाफोरनि हुजिखावनायाव गोबांथार सेलाफोरनि बेबायदि गाबख्रावनायाव आफा इसोर नोङो बे गासैबो बेबायदि गिख्रंथाव थासारिनिफ्राय नोङो रैखाथि होदोंमोन नोंनि बाथ्राजोंनो नोङो थाद'होदोंमोन प्रभु आफा दिनैबो प्रभु जोङो माबा मोनसे जोंनि फोथायनायाव दुर्बलता जालांदोंमोनब्लाबो जोंनि गोरोन्थि